पलिटिकल लिडारफोरनि आखायाव आरो आसाम सरकारनि जि कूटनीति बा सेन्ट्रेलनि जि कूटनीति बेफोरबायदि बिथिङाव जोंनि माने बर' जातिनि बा ट्राइबेलफोरनि थांनानै थानाय जोंनि अस्तित्व कालचार गासिबो गोमानो हमदों। बिनि थाखायनो जोङो पुराना भलन्टियार फर्सआ दिनै रिभाइभ जाफिनदों आरो बिनि थाखायनो आरो जोंनि माखासे फैनो हायै बा सिरि मोनै बा खबर मोनै जोंनि जिसे माने रिभलुसनारिफोर दङ जोंनि लोगोफोर बिथांमोनखौबो जों बेजोंनो खावलायहरो जे नोंथांमोनहाबो गासिबो ओंखारफोजोबनांगौ, जगाजग खालामनांगौ, जाति रैखाथिनि थाखाय, जातिनि इसुनि थाखाय बयबो होख्रावफिननांगौ। आरो दिनै राजनितिक नेताफोरनि सायावथ' जोंहा आरो बर'खौ बिसोरो प्रटेक्शन होनो हागोन, जातिनि जिथु आइडेन्टिफिकेसन क्राइसिस जादों बेखौ बिसोरो प्रटेक्शन होनो हागोन होननानै जोंहा खुनु माबा गैला, नुनाय गैला, फोथायथि गैला, क्रेडिबिलिटि गैला बिसोरो। बिनि थाखायनो जोङो माने जों खावलायदों जे जेसेबां दिनै माहारियारि आफाद दं जोङो नाम थांखिनानै बुंगोन जे माने जायफोर गोदानै ज' जानानै दं जेनेबा जोंना एक्स एनडिएफबिफोर बा एक्स भलन्टियारफोर बा एक्स बिएलटिफोर बिथांमोनखौ बयखौबो जों खावलायगोन जे जोङो नोंथांमोनहा ज' जानानै मोनसे प्लेटफर्माव फैनानै जों जयैनो होख्रावफिनोब्ला जोंनि गांनाय उखैनाय बा जोंनि सेपारेट स्टेटआ जायैनि खुनु मिनिं गैया। दा बे चेनेलनि गेजेरजों जोङो जोंनि माहारियारिनि जेसेबां नन पलिटिकेल पार्टि दङ दा बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायो जों जयै सावरायनानै मोनसे इउनाइटेड क'अर्डिनेशन मोनसे मेल जों टेबोल टक खालामखांनायनि उनाव जों बेखौ बानायनानै जोङो सेपारेट स्टेटनि दाबिखौ दिखांनो थाखाय जोङो थियारि बा नोंथांमोनखौबो जों बेजों खावलायो। जोङो माने दा दिनैनि दिनाव टटेलि जोङो माने जेरै डेम'क्रेसि इन्डियाया जों माने डेम'क्रेसि भाबैनो आन्दलन खालामलांगोन, टटेलि माने गण आन्दलन जागोन। जाबाय सोरबा हाथियार दैनाय बा इलिगेल खामानि मावनाय बिदि फैनाय नङा, जों टटेलि गणतन्त्र भाबै थांगोन, सरकारजों नांलांगोन। जों बेवहाय माने सोरनिबा हार्म खालामा बा जोंनिबो रावबो हार्म दा खालामदों, जोंनि जातिनि माने गांनाय उखैनाया बिनि गेजेरजोंनो जों सुफुंनो हागोन होननानै जों आसा थियो। नोंथांमोननि हाबाफारिया माब्लानिफ्राय जागायगोन बादि नोंथांमोना फोथायनाय लाखिदों? जों बेखौ माने टाइम खम समनि गेजेरावनो जोङो क'अर्डिनेशन कमिटि रायलायनानै बे परबर्ती स्ट्रेटेजिफोरखौ जों बानायलांगोन। आदसा, नोंथांमोननि बे आफादाव थारमाने गोदान मोखांनि लाइमोनफोरा जायगा मोनगोन ना मोना बायदि? बे जोंनि दिनै एक्स भलन्टियार फर्सआ माने फुराना हिसाबै जों बे मुंखौ लादों, नाथाय दिनै जे जातिनि अलख बे समाव माने जोङो बयखौबो माने भलन्टियार हिसाबै जों बयखौबो खावलायगोन, जाय मानसिया माने जातिखौ लानानै सचेतन बिथांमोन बयखौबो जों माने जोंनि आफादजों जयेन जानो थाखाय जों खावलायो। आदसा, रन्जन दैमारिनि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो? रन्जन दैमारिनि बेलायाव जों बेखौनो बुंगोन माने आनलाकिलि थारमाने जों जे जायगायाव सभरेन्टि बिनाय मोनसे आफादा दिनै जोबनायाव बिटिआर बायदि एग्रिमेन्ट खालामनानै आरो बेखौबो आरो थैजासेनि थाखाय जेलाव हरफिननाय, बिनि थाखाय माने बर' जातिनि माने दुखुनांथावसिन जारिमिन थानो हाया। मानो होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिखौ मिथिगौ, बे जातिनि थाखाय जोंनि जातिनि सम्पद आरो बे जातिखौ खुनु दिन बे थायोब्ला जोंनि जातिखौ नाथ्रोदनोबो हाया बा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामनो हानाय नङा। बेबायदि गासिखौबो जिनिसखौ सेन्ट्रेलनि बिउर'क्रेट बा स्टेटनि बिउर'क्रेटफ्रा बेखौ मिथिगौ बा आसामनि एसामिसफ्रा मिथिगौ। बिनि थाखायनो हाग्रामानि राजत्वखौ सिमफायखांनायनि उनाव रन्जन दैमारिखौ जेल सिङाव सोनानै गावसिनि जै माने बे जोंनि ट्राइबेलफोरखौ डेस्ट्रय खालामनायनि जि प्लेन पलिसि दं सिङाव बेखौ मावफुंनो बोलो मोननाय जाहाथे मोनो, बिनि थाखायनो रन्जन दैमारिखौ अन्याय भाबै जेल सिङाव सोनानै दोनफिनदों।